हेलौ लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनै जों बनायगोन फिथा एन्थाब फिथा बानायनो नागिरदों आरो बनायगोन जों थावनि फिथा Mimi, gimana tentu dengan Mimi ya? Mimi. Zip tentu dah. Ayo, lepas itu kita beri zip tentu dah. Gila. Mimi, Meow Pie. Sunghan ni, Mimi kenai na? This is Mimi. Hello, Mimi. Mimi. Meow Pie. Boleh, makan apa ni ngah? Boleh. Mimi, baik. Jangan sebangga banyak jumlah. Le, mancia. Complete. Rugi kang baik so. Dah beko zenga, sini zeng hai, eunase. Oमफ्राय जोङो माइब्रा माइरंखौ सोमना दोननानै दसे सोमना दोननानै दा देगासिनो बेखौ देनानै सालिना लानोसै जेब्ला सालिना लाखांनानै उनावहाय जों बानायनोसै बर'फोराथ' बयबो रोंखायो बे फिथाखौ बनायनो खोन्थालायनो गोनांथि गैया बारा ओमफ्राय जोंनाथ' आरो मागोनि एडभान्स जानाय जाबाय आरोना जोंहा जानोसै मागोनि एडभान्स ओमफ्राय बे माइब्राया माने माइब्रा नङामोनदां जोसाबो लगायदेरनाय मोनदां आरोना बारा आथा गैयामोन ओमफ्राय फिथायानो एकदमबार गावस्राजोबदो आरोना मोजाङानो जायाखैमोन बेखौबो जेन तेनसो बनायदो जोङो दैदो नायै स' फाइनालि जेनटेन बनायनो हाबाय आरो 15टा 25टा मोनदां न' टटली 25टा बनायनो हाबाय आरो जोङो जेनटेन बेखौबो एकदमबार माने दैदो नायैसै आरो स' नायलांदो बारा मोजां जायासै आरो थेवबो आथेन गैया बोराया ओमफ्राय बेखौनो माइब्रा होननानै एकदमबार माइब्रा नङा दे थगायना हरना दे बोरायनो ला कुटि थल Lah, ikat di dalam. Mari pro jadi nak no? Ya. Halau boy. Ini halau boy no? Halau oleh tu. Mana ya bo? Mana nau tu? Halau belang bo monda. Oh burana. Sudah borak saul. Polisi. Nah tu borak saul na. Orang baik polisi aro. Borak saul. All po apa ina? ओमफ्राय जोङो एन्थाब फिथाखौ बानायखांनानै जों आरो अनासि बानायनो लाबाय अनासि सोरबा बुङो थावनि फिथा ओमफ्राय जोंनिथिंजाय आरो अनासि फिथा होननानै बुङो आरो लोगोफोरा आंनो फिथा बानायगोनबाथाय एकदमबारे गोबां आंनि कलेजनि लोगोफोरानो बिहरदों आरोना फिथा लाबोफा फिथा बनायोबा होननानै नाथाय फिथायानो गावजासो जोब्बाय लांनाय जाला आरो सरि दे फिथाया माने मोजां जायासै आरोना ओमफ्राय न'नि आन्था जानोल' बनायबाय आरो गोबां बनायनो हायासै नै थावा दुंखांनायनि उनाव जोङो अनासि फिथाखौहाय थावाव होबाय ओमफ्राय एकदमबार धुवा नुदो माने बाहेरावनो जोङो सका बनायनानै अर साइडथ' बानायबाय आरोना आरो गेसाव बानायबा गोबां माने नों फिथाफोरखौ आरो बुङो आरोना गोदोनि आबै आबौआ जिकुनु बुस्थुआलायनो माने अरावहा बानायबाला गोथावसिन जायोनो आरोना गोदोनि दिनावथ' आरो बेफोरबायदि गेस टेसबो गैयामोन स' एसे धुवा नुबाय आरो
बेरायो गिनाङा नाथाय बा थाव बेरजोबखायोनो आइ सानजेदना जि मोजां नुखादों लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं सी यू नेक्स्ट भिडिअ